जोङो बिटार गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेयै आसे सिगनेचरि दैदेनगिरि बिथांनि केसा सुप्रिम कर्टआव मैया फैदोंमोन आरो बिनि सायाव सुप्रिम कर्टआ जिबायदि अबजारभेसन होबाय बा दा बिथांनो बेल होथ'नाय जायाखै बेखौ लानानै जोंबो दुखु मोनदों आरो बिनि उनावबो दिनै जि मोनसे बिथांखौ बख'नायनि जे राजखान्थियारि बिथिंजों गोहोनि मदद लानानै दिनै जोङो सावरायनायखौ जोङो नागाराखै। भारतनि नखर मन्थ्रि बिथां आरो गुबुन गुबुन जोबथेसालियाव थानाय NIA केस नांनाय गासैनिबो जानानै दिनैहाय बिथांनि बे गनांगौनि थाखाय बिथांमोननि माखासे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय जोङो सावरायबाय थादों आरो जों भारत सरकारखौ नारसिनदों जाहाथे इयुन समाव बिथांमोनाबो जेलनिफ्राय गनानै फैनो हायो बे मिजिंखौ जों दाबो लाखिनानै खामानि मावगासिनो दं। जोङो बिटार गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेयै आसे सिगनेचरि दैदेनगिरि बिथांनि केसा सुप्रिम कर्टआव मैया फैदोंमोन आरो बिनि सायाव सुप्रिम कर्टआ जिबायदि अबजारभेसन होबाय बा दा बिथांनो बेल होथ'नाय जायाखै बेखौ लानानै जोंबो दुखु मोनदों आरो बिनि उनावबो दिनै जि मोनसे बिथांखौ बख'नायनि जे राजखान्थियारि बिथिंजों गोहोनि मदद लानानै दिनै जोङो सावरायनायखौ जोङो नागाराखै। भारतनि नखर मन्थ्रि बिथां आरो गुबुन गुबुन जोबथेसालियाव थानाय NIA केस नांनाय गासैनिबो जानानै दिनैहाय बिथांनि बे गनांगौनि थाखाय बिथांमोननि माखासे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय जोङो सावरायबाय थादों आरो जों भारत सरकारखौ नारसिनदों जाहाथे इयुन समाव बिथांमोनाबो जेलनिफ्राय गनानै फैनो हायो बे मिजिंखौ जों दाबो लाखिनानै खामानि मावगासिनो दं। जोङो बिटार गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेयै आसे सिगनेचरि दैदेनगिरि बिथांनि केसा सुप्रिम कर्टआव मैया फैदोंमोन आरो बिनि सायाव सुप्रिम कर्टआ जिबायदि अबजारभेसन होबाय बा दा बिथांनो बेल होथ'नाय जायाखै बेखौ लानानै जोंबो दुखु मोनदों आरो बिनि उनावबो दिनै जि मोनसे बिथांखौ बख'नायनि जे राजखान्थियारि बिथिंजों गोहोनि मदद लानानै दिनै जोङो सावरायनायखौ जोङो नागाराखै। भारतनि नखर मन्थ्रि बिथां आरो गुबुन गुबुन जोबथेसालियाव थानाय NIA केस नांनाय गासैनिबो जानानै दिनैहाय बिथांनि बे गनांगौनि थाखाय बिथांमोननि माखासे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय जोङो सावरायबाय थादों आरो जों भारत सरकारखौ नारसिनदों जाहाथे इयुन समाव बिथांमोनाबो जेलनिफ्राय गनानै फैनो हायो बे मिजिंखौ जों दाबो लाखिनानै खामानि मावगासिनो दं।